Welcome to my JK mixer YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि बे जेके मिक्सार इउटुब चेनेलावहाय बरायनाय थाबाय। आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोन, लोगोसे बेलखौबो थुनानै लागोन आरो लोगोसे बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबथासिम नोंथांमोना नायलांगोन आरो हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै होगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो बुजिनो हागोन आरो लोगोसे मिथिनो मोनगोन। आङो नोंथांमोनजों लोगोसे सावरायनो लादों। आं नोंथांमोनजों न'खरा माबोरै हान्थि जानो हागोन बेनि सोमोन्दै सावरायगासिनो दङ। न'खरावहाय सान्थि जानोब्ला मा मा नांगौ, बेनि सोमोन्दै आं फारि फारियै बुंलांनो थाखाय सानदों। दिनै आङो बुंनो नागिरदों, न'खरावहाय गोजोन खुसि जानांगौब्ला, हान्थि जानांगौब्ला जोंनो अन्नायनि गोनांथि। मोनसे न'खरावहाय अन्नाय एबा अनज्लायनाय थानो नांगोन, अब्लासो न'खरा सान्थि जागोन। जुदि न'खरावहाय अनज्लायनाय गैयाब्ला हौवा हिन्जावनि गेजेराव बा बिमा बिफा आरो गथ'फोरनि गेजेराव जुदि अनज्लायनाया गैयाब्ला बे न'खरा माब्लाबाबो हान्थि जानो हानाय नङा। माबोरै अनज्लायनो नांगोन बा अनज्लायनायखौ माबोरै फोरमायनो? खुगाजोंल' बुङोब्ला जानाय नङा। आं आंनि हिन्जावखौ अनो, आंनि हौवाखौ आङो अनो, नाथाय नोंनि अन्नायखौ फोरमायनो हायाब्ला जानो हागौ नोंनि हौवाया बिसास खालामनाय नङा आंनि हिन्जावा आंखौ अनो होननानै, बा हिन्जावा बिसास खालामनाय नङा बा फोथायनो हानाय नङा हौवाया आंखौ अनो होननानै। दा बे अन्नायखौ मावनानै दिन्थिनो नांगोन, फोरमायनो हानो नांगोन नों जे थारैनो अनो, अब्लानिया बे न'खरा हान्थि जागोन। समावहाय जोङो नुनो मोनो बा मिथिनो मोनो अनज्लायनाय गैयिनि थाखाय न'खर बायनायखौ नुनो मोनो, हौवा हिन्जावनि गेजेराव गोरोबज्लायनाय गैयिखौ नुनो मोनो, एसे एसेयावनो रागा जानाय, बेफोरो न'खरखौ अहान्थि लाबोयो आरो हौवा हिन्जावनि गेजेरावहाय गावज्लायनायखौ लाबोयो। बे एसे एनैयावनो रागा जानायनि सोलायै निमाहा होज्लायनानै जुदि अनज्लायनो हायोब्ला बे न'खरा जेब्लायबो हान्थि थायो। न'खराव हान्थि नांगौ आरो गासिबो हान्थिखौनो नायगिरो। बेनिखायनो बे न'खराव जुदि हान्थि थानांगौब्ला नोंथांमोना अनज्लायनो हानो नांगोन आरो बे अनज्लायनायखौ फोरमायनो बा दिन्थिनो हानो नांगोन। थारैनो नोङो जे नोंनि हिन्जावखौ नोङो अनो बा नोंनि हौवाखौ नोङो अनो, बेखौ नोङो दिन्थिनो हानो नांगोन।